खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन मोनाबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों जों बेखौनो मिथिना लागोन दि हर समाव जेब्ला उन्दुलाङो अब्ला जों माखासे सिमांफोरखौ नुनो मोननाय जायो आरो जोंनि गोसोआव सानखांनाय जायो दि मानो बेबादि सिमां नुनाय जादों होनना, आरो बेफोर मोजां ना गाज्रि बैफोरबायदि साननाया जोंनि गोसोआव फैयो आरोना। बेबादिनो जोंनि गोसोआव माब्लाबा बेफोरनि सोमोन्दै मिथिनो लुबैनाय जायोदि बेफोर मा ओंथि फोरमायनाय जादों। सरासनस्रायै स्वप्न शास्त्रआव गासै सिमांखौ मोजां गाज्रि मोन्नैनिबो ओंथिखौ फोरमायथिनाय जायो। फारसेथिं बिगियान नोजोरजों गोथौ निनाव उन्दुनायनि समाव जोंनि ब्रेनआ एक्टिभ थानायनि थाखाय गोबां सिमांफोरखौ नुनो मोननाय जायो होनना बुंनाय जायो। सरासनस्रायै फारसेथिं स्वप्न शास्त्रआव इयुनाव जानो गोनां जाथायफोरखौ फोरमायथिनाय जायो होनना बुंनाय जायो। बिमा बिफा थैखांनायनि गोबाव समनि उनावबो सुबुङा गोबां खेब बिसोरखौ सिमाङाव नुनो मोननाय जायोनो। जानो हागौ माब्लाबा खनसे खननै नुनाया जोंनि गोसोखांथिनि थाखाय नुनाय जायो, नाथाय गोबां खेब बार बार नुबाय थानाया जोंनो माबा मोनसे नङा मोनसे इसारा दिन्थिनाय जायो होनना बुंनाय जायो। बेबादिनो स्वप्न शास्त्रआव गासै सिमांनि ओंथिखौ फोरमायथिनाय दं। जिहेतु फै जों दानिया मोनथिना लागोन सिमाङाव जों थैनाय बिमा बिफाखौ नुयोब्ला मा इसारा मोननाय जायो बेनि सोमोन्दै। ज्योतिष नोजोरजों सरासनस्रायै थैनाय बिमा बिफाखौ सिमाङाव नुनाया जोबोर मोजां होनना बुंनाय जादों। बे सिमांनि ओंथियानो जादों थाबथानानै थानाय सिमां मिजिंफोरा आबुं महर मोननाय आरो नखर संसाराव सुख सान्ति मोननाय बैफोरखौ फोरमायथिनाय जायो होनना बुंनाय जादों। बेखायनो बैफोर सिमांफोरखौ अनदेखा खालामनाया मोजां नङा। जेब्ला जों सिमाङाव थैनाय बिमा बिफाखौ गाबनाय नुयो अब्ला स्वप्न शास्त्रआव बेखौ फोरमायथिनाय जायोदि बियो माबा बाथ्रा खोथाखौ लानानै दुखुआव दं। बे बिथिङाव बिसोरनि मुङै वस्त्र बावनाया गोनांथि। बेजों लोगोसे बेखौबो बुंनाय जायोदि नोंथांमोननि जिउआव माबा मोनसे खैफोदा नुजाथिनो थांगासिनो। सिमाङाव जेब्ला थैनाय बिमा बिफाखौ मिनिनाय नुगोन अब्ला बेबायदि सिमांखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। बेबादि ओंथियानो जादों नोंथांनि बिमा बिफाया नोंथांनि थाखाय जोबोर खुसि। बे बिथिङाव बिसोरनि अननाया नोंथांनि देहायाव जेब्लायबो नांनानै थानायखौ फोरमायथिनाय जायो। जेब्ला थैनाय बिमा बिफाखौ सिमाङाव रायज्लायनाय नुयो अब्ला बेबादि सिमांखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। बे सिमाङाबो बेखौनो फोरमायथिनाय जायोदि फैबाय थानाय समाव जोंनि थांना थानाय राहाया जोबोर गोरलै जानो थांगासिनो आरो अरायबो नखराव गोजोनै सम बारलांनाय बेफोरबायदि। सरासनस्रायै जों थैनाय बिमा बिफाखौ सिमाङाव नुयोब्ला जेबो गाज्रि ओंथि फोरमायथिनाय जाया, नाथाय बेसोरखौ माबादि थासारियाव नुनाय जादों बेनि सायावसो सोनारो। जेरै सेथियाव जिउआव माबा मोनसे गिदिर सोलायनाय, बेजों जोंनि गोजाम खैफोदफोरा जोबस्रांना गोदान महर मोनफिननाय एबा जागायजेनफिननाय। नैथियाव गोसोआव गिनाय मोनखांनाय। बे बिथिङाव नोंथाङा जेब्लायबो थैनाय बिमा बिफानि सायाव एबा बिसोरनि सायावल' सोनारनाय बैफोरबायदि सिमां नुनाय जायो। अब्ला नैथियाव गोसोआव गिनाय मोनखांनाय। बे बिथिङाव नोंथाङा जेब्लायबो थैनाय बिमा बिफानि सायावल' सोनारनाय बैफोरबायदि सिमां नुनाय जायो अब्ला नोंथाङा बिसोरनि अनगा थांना थानो गिनाय बेफोरखौ फोरमायथिनाय जायोनो। बिमा बिफाया गावनि फिसाफोरनि थाखाय जोबोर खस्थ' खालामो। थिग बेबादिनो थैनानै थांनायनि उनावबो बिमा बिफाफोरा जोंनि मोजां साननायखौ नागारनाय जाया होनना बुंनाय जायो। बेखायनो बिसोरो जोंनि फैबाय थानाय दुखु खैफोद खुसि बेफोरखौ सिमांनि गेजेरजों फोरमायथिनाय जायो होनना बुंनाय जायो। सरासनस्रायै गोबां ज्योतिषिफोरनि बायदिब्ला जों बैफोरबायदि सिमांखौ बे बिथिङाव नुनाय जायोनो जेब्ला जोंनि बिमा बिफाया मोक्ष मोननाय जायाखै बा मुक्ति मोननाय जायाखै अब्लासो जों सिमाङाव थैनाय बिमा बिफाखौ खनले खनले नुनाय जायो होनना बुंनाय जायो। बुंनाय जायोदि जेब्ला जों माब्लाबाबो थैनाय बिमा बिफाखौ खनसे बा खननैनि बारा नुफेरनाय जायाखै अब्ला बे बिथिङाव बिसोरनि आत्माखौ परमात्माजों गोरोबफानाय बाथ्राखौ बुंनाय जायो। आरो जेब्ला बै जिब आत्माया गुबुन इयुनियाव जोनोम जाहैयो अब्ला जों थैनानै थांनाय जिब आत्माखौ नुनो मोननाय जायो होनना बुंनाय जायो। जेब्ला जों माब्लाबाबो थैनानै थांनाय बिमा बिफाखौ सिमाङाव नुगोन
अब्ला गिनांगौनि जेबो बाथ्रा गैया। खालि बे बिथिङाव जेब्लायबो मोजां कर्म मावलांनाया गोनांथि आरो थैनाय बोसोराव बिसोरनि मुङै पुण्यनि थाखाय दान बावनाया मोजां। जेब्ला जों थैनाय बिमा बिफाखौ गुफुर सिजों नुगोन अब्ला बे नुथायखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। मानोना गुफुर गाबा मोजां सुख सान्थिनि महर होनना बुंनाय जायो। बेबादिनो जेब्ला जों सिमाङाव बिफाखौ गुफुर गाबनि सिजों नुगोन अब्ला जोंनि इयुन संसारनि गोजोनखौ फोरमायथिनाय जायो होनना बुंनाय जायो। बेखौथ' सिगाङावबो बुंबोखानाय जादों। बेनि गुबै ओंथिया बेनोदि नोंथांनि जिउआव सोलिबाय थानाय गाज्रि समा लासै लासै जोबस्रांनायनि लामायाव आरो थाबै मोजां रादाब फैनायनि सम आरो समाजाव मान सन्मान मोननो हानायखौ फोरमायथिनाय जायो। जेब्ला जों सिमाङाव थैनाय बिमा बिफाखौ गोसोम सि जोम गाननाय नुगोन अब्ला ज्योतिष नोजोरजों बेखौ जोबोद गाज्रि होनना बुंनाय जायो। बे सिमाङा बेखौनो फोरमायथिनाय जायोनो नोंथांनि जिउआव मायबा मोनसे जाथावै बा गनायथावै जाथाय जानो थांगासिनो बा सोरजोंबा मानिबा थाखाय गिदिर थगायजानायखौ मोननो थांगासिनो आरो गोबां दुखु खस्थ' सहायनांनो गोनां जानो हागौ बेफोरबायदि। बे बिथिङाव बेखौबो बुंथिनाय जायोदि जेब्ला थैनाय बिमा बिफाखौ गोसोम सि गाननाय नुगोन अब्ला जायजों नोंथांनि धोन सम्पतिजों लोगोसे सुख सान्ति बा धोन हानि जानायनि सारा। जेब्ला थैनाय बिफाखौ असान्ति बा मोखां सोम थानाय नुयो अब्ला बेखौ फोरमायथिनाय जायोदि नोंथांनि बिफाया नोंथांनि जिउ संसाराव मानिबा थाखाय जोबोर दुखु एबा नोंथांनि आखल आखुखौ गोसोआव गाज्रि मोनखांदों। बे बिथिङाव थैनाय बिफाया बेखौनो हास्थायनाय जायोनो नोंथाङा गावनि कर्म फारसे सुद्रायना लानाया मोजां। लोगोफोर, बेबादिनो जों उन्दुनाय समाव सिमाङाव नुनाय बैफोर जाथायफोरा जोंनि जिउनि माखासे मोजां गाज्रि समफोरखौ फोरमायथिनाय जायो होनना बुंनाय जायो। नोंथांमोना गोजौनि गासै बाथ्राफोरखौ आं बानायनानै बुंनाय होननानै साननो नाङा। मानोना बैफोर बाथ्राफोरखौ स्वप्न शास्त्रनिफ्राय नायबिजिरनानै लानाय जादों। नोंथांमोना बेखौ लानानै नेगेटिभ कमेन्ट खालामनांगौनि गोनांथि गैया। जुदि नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनबाय अब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनायजों लोगोसे हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांजोब्बाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर नोंथांमोना दिनैसो बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैसनदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। मानो होनोब्ला जों जेब्ला बेबादिनो गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो।